सान्थिपुर दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय निज्लागुरि हिरिम्बाफुरि गोथार बाथौ फैलामाव बर'नि दोरोङारि जामुं फोरबो बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। फोरमायनाय बायदिब्ला बोहैथि दाननि 16, 17 आरो 18 जानुवारि इं 2024 अक्ट' खालार खालि सानथामनि हाबाफारि लानानै बे फोरबोखौ खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायो बानजाय आफादा। लोगोसे जामुं बादायलायनाय फोरबोआव ओनसोलनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खालामफैनो खावलायहरदों हिरिम्बाफुरि गोथार बाथौ फैलामनि गाहाय बिथोनगिरि बि सुजुगोराया। गिबि नोंथांमोन बयखौबो खुलुमनाय जासिग्रोनाय जाबाय। बुहुमा आथिखालाव मिथिगौदि बर' हारिनि हारिमुवा जोबोद धोनि होननानै, नाथाय बेफोरखौ दिन्थिफुंनायनि जेबो खाबुखौ जों नुनो मोना। आरो बे हारिमुवा बाथौ धोरोमनिफ्रायनो सोमजिनाय। बेनिखायनो जों सानदों दिनैनि बे समाव हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामा अर्गेनाइज खालामदोंदि बर'नि फार्स्ट एभार दा बर' ट्रेडिशनेल फुड फेस्टिभेल खाम कम्पिटिसन बे हाबाफारिखौ लानानै जानुवारि दाननि 16, 17, 18 बे हाबाफारिनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ जोङो मुलुगाव मिथिहोनायनि मोनसे खाबु लादों। आथिखालाव दानि जोंनि इयुन जेनेरेसना बेखौ मिथिनाय बादि दिनै बर'नि हारिमुवा प्रिजार्भेसन खालामनाय, प्रम'सन खालामनाय बा बेखौ एडभान्समेन्ट खालामनायनि हाबाफारियाव दोरोङारि जोंनि हाबाफारिनि गेजेरजों लाइमोनफोरखौ जाहाथे मिथिहोनानै बर' हारिमुखौ गोजोरै लाखिनायनि मोनसे थांखि लानानै बे हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामा बर' दोरोङारि जामुं फोरबो आरो बादायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आसा खालामो मानसिफ्रा बेफोरनि गेजेरजों बर' हारिमुखौ मुलुग संसाराव मिथिहोनो हायो आरो गोजोरै लाखिनायनि खाबुखौ लायो। गोजोन्थों। नैबे आश्रमनि सिङाव थानाय जिथु गामिफोर बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ बै दिनखालि बाहागो लानो हेफाजाब होनो मा खावलायगोन सार? आंनि खावलायनाय बेनो, जिहेथु बाथौ धोरोमनिफ्रायसो बर'नि हारिमुवा जोनोम जादों। बिनिखायनो हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामनि सिङाव आथिखालाव 50टा बाथौआरिफोरनि गामिफोर दं। बे गामिनि सुबुङारिफ्रा जाहाथे गावनि हारिमुखौ मुलुग संसाराव मिथिहोनो थाखाय गोसो गुदुं जायो आरो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो हागोन होननानै आं मिजिंथियो। गुबैयै फुंखा आलासि हिसाबै बाहागो लागोन। गुबैयै फुंखा आलासि हिसाबै राखाव बसुमतारी, बिथाङा बर' रेबग्रा गौथुमनि सासे बारग' नेहाथारि आरो राफोद मावथि हारि अनसुला मानसि, बेखौ जों गाहाय आलासि हिसाबै खावलायनाय जादों। आरो लोगोसे दुलाराय गुदि बाथौ आफादनि मिरुनि लाइमोन आफादगिरि, लाइमोन गांखंनि आफादगिरि मुस्रि सोरां ब्रह्म, बिथांखौबो जों खावलायनाय जादों। आरो लाइमोनारि आफादनि चिरां जिल्लानि प्रदीप नार्जारी, बिथांखौबो मासिगिरि हिसाबै जोङो बेवहाय लिंहरनाय जादों। आथिखालाव धोरोमनि बिथिङाव लाइमोनफोरखौ एसेल' माने बाङाय बाहागो लानायखौ नुनो मोनो सार। बेथ' थार बाथ्रा। बे बाथ्राखौ जोङो लाइमोनफ्रा, बिसेसकै बाथौ हारिनि लाइमोनफ्रा गावनि धोरोमनि सायाव जुदि मोजाङै मिथियाबा, गावनि आंगो जिनिसखौ बजबनो नाजायाब्ला जोंनि इयुना खोमसि, बेखौ आङो बुंनो सानो। मानोना आं 10 बोसोर बे जायगायाव थानानै बाथौ धोरोमनि सुबुंफ्रा गावनि धोरोमनि सायावनो लोरबां फोथायनाय दं। नाथाय बाथौ धोरोम नङाबा बर' जाथिया थांनानै थानाया गोब्राब। बे बाथ्राखौ मिथिनाया दानि लाइमोनफ्रा बुजिनाया गाहाम। आरो बे लाइमोनफोरखौ मिथिहोनो थाखायनो बे जर'खा लाइमोन जथुम्माखौ जोङो 18 थारिखआव लानाय जादों, जाहाथे लाइमोनफोरनि गेजेरजोंनो जोंनि साननाय हनाया इयुनाव गोसारो आरो बेखौ गोजोरै लाखिनो हानायनि मोनसे मिजिंथियो। जामुं बादायलायनायाव माबायदि बाहागो लाफैनांगोन मानसिफ्रा? जामुं बादायलायनायाव बर'नि दोरोङारि जामुंफोर दं, जेरै नारजि अनला, नारजि अनला, नोंहा अमा बेदर, आरो बेजों लोगोसे बर'नि जाग्रा मुवाफोर दं जायफोरखौ साबसिन हामसिन सङोब्ला जाग्राफ्रा मोजां मोनो। बेफोरखौ जों बादायलायनो खावलायदों। नारजि अनला, नोंहा सबाय साम', बेफोर बायदि बायदि बर'नि ओंख्रिफ्रा थागोन बेवहाय, आरो जोबोर मेहेरगोनां जागोन होननानै आं आसा खालामो। गोसो जानाय बादायारिफोरा फैनानै बाहागो लाफैनो हागोन नामा? गुबुन गुबुन जायगानिब्लाबो, बे हालामनि नङाब्लाबो, सान्थिपुर हालामनि नङाबाबो दाब दाब जायगानि मानसिफ्राबो फैनानै गोसो गुदुं मानसिफ्रा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन होननानै आं खावलायनाय थाबाय।